Sorkara beयाव स्कुल बानायनो नामायदों कलेज बे सरकारनि हा माने बेयाव सरकारा कलेज बानायनो नामायदों दाखालिसो फैनायमोन सरकारा नायनो जायगाखौ दा आरो खनसे फैबावगोन जायगाखौ नायग्रोनांगोन आरो जायगाखौ नायग्रोगोन मिलायगोन जायगाया फिसाबाथ' जानाय नङा आरो जायगाया गुवारबासो जागोन दायो जोङो फिल्डआव दोङो फिसाजो दांदों जोंहा फिसाजो सनाया नै बाय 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 दे दे बाय बाय दायो जों दोंबाय थायो जायगाया बिराद गुवार बेयाव बिराद गुवार बेयो जाबाय सरकारनि हा आगोलाव बे सरकारा बेखौ फास लाग्रोयोमोन माने बैसिमबो दंबावो बैफोरखौ साफा खालामाखै आरो नैबेसिमबो दंबावोसो जायगाया बेफोरखौ साफा खालामाखै बेनिखाय बे हाया सरकारनिखाय सरकारा कलेज बानायनो नामायदोंमोन दालाय बानायगोन बानायलायखाय माबा बुस्थुफोरा माबा बनायखाबाय बैफोरलाय माबा इटा माबा सालाय खामखाबाय ओमफ्राय दायोसो जोंथ' मिथिला सरकारा कलेज बानायगोन बनायखाय जोंथ' मिथिला बनायनोबो हागौ दाखालि बावसो खोनादोंमोन आरो आं माबा बुस्थुआ बै बे जाबाय स्टार बे deh 1 2 3 ayo ngapain ini dah siapa kamu kan tuh hai tapi kan kuno बे जायगानि मुङा जाबाय फाख्रिबारि बे फाख्रिबारि बेयावनो आरो बे फाख्रिबारि बेयो फाख्रिबारिनि फुटबल गेलेग्रा फिल्ड बेयो बे रायजोनि नङा बेयो सरकारनि हा बे सरकारा बेयाव कलेज बानायसिगोन खोनादों आरो खोनानानै बानायनो नागिरदोंमोन दाथ' जोंथ' मिथिला दायो मा खालामगोनखाय दाखालिसो हेमन्तमोन फैनायमोन सरकार हेमन्त फैनाय बेखौ नायफैनाय दा खनसे फैबावगोन फैलाखाय जोंथ' मिथिला खोनादोंमोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय